Hodabai the meeting songsajak o meeting ni soba ni bubagra totha o pitra moyal ni panchayat takongnoi tai bichini o soba phai manjak chini hodani okrasat takongnoi hodani advisor ni সদস্য তাই বিজিএম ni রাজ্য কমিটি ni সভাপতি সহসভাপতি হদানি জিএস জয়েন্ট সেক্রেটারি তাইবো চিনি 18 খান ময়ালনি বরম গোনাं পাঁচাই সং বিভিন্ন লুকুলুকুনি ফাইনাই চিনি হদানি বরম গোনাं চৌধুরী সং বাবগরিয়া মিশননি एग्जीक्यूटिव हदानि एग्जीक्यूटिव बुरै बदलनि छात्र ताई जत्त अरब फाइनाय आदं रग्न हुइलेसो कां आं आनि खाबाय खुनुवै किसा आलोचना खालायानो आलोचना जों मूल अबंकै जों जमातिया बोसा जों जमातिया हदा शांति प्रिय वहानि बाङैनो जों आगामनो सब समयनो जों वासगु बाहायके जों चिनि समाजो चिनि हदावो बाहायके जों शान्तिके तंलायनाय ब सकांनो जों वासगु माने ओ सामंनि पिछने बाहायङै मा बसगांगो मै तावानि इंखले बाहाय खलायनि नांनाय बा हदा एनुअल कन्फारेन्स के बाहाय के साबा नांनाय प्रतिता सामंनि पिछनो जों सकांनो वावै नाग्राव ठीक अमाय के अनुधावन खलायैनो ताबो ताकलाय जे 2023 नि निर्वाचन बनि परवर्ती तमाङै मा चिनि जों जतनो वासगलाय जा खदा हानि बाङैनो सारा त्रिपुरा बेपि बनबतन कामना खलाया बा चिनि हदानि बिसिङो जमाति एरिया बिसिङो शान्ति के सुदुमा तंथं बनो कायसा जों वासगिया तबु फानो बयनि बोसानो तो जों गोबां हमाया किन्तु जोंले संगबद्ध के तंलायबा यूनिटी के तं फायलायमानिबा चिनि साख्लायजांनाय दङो ओ दृष्टितैनो जों थांनाय 24 तारिखआव बरम गोनां सार बुसाका जों हदानि बिसिङो जों प्रेस मीट खालायसाका जे इलेक्शन नि परवर्ती काल बा रेजाल्ट नि परवर्ती काल जों जाते चिनि कामी आमसाइरगो विशेष करे चिनि जमातिया एरियाव जाते शांति बिग्नित तांथों नायसेरा लाइमों अमहाय खामेरा लाइमों ओ जिनिस ताफायथों प्रति 5 बछर अंतर अंतरनो एता गणतंत्र नि जुग एता बुतंनाय थांनाय फायनाय बनो जों आगाम साख्लायै रखा हदानि जत्तनि हदानि बोसानि थानि जों आवेदन नारका किन्तु ता सत्त्वेও फानो किछु विक्षिप्त घटना ताक फानो चलै दङो माने सार सरक साका जे 3 तारिख 2 तारिख रेजाल्ट माने यागुलो चिनि धर्म सेक्रेटारि बरम गोनां वीरेन्द्र कुमार नि दारकाथां कामिनि बनि राबार किछु सग रजाका बनि लगेव कफाजाक कृपानंद जमातिया ताई बबाइनो गोरोंजाक बुद्ध जमातिया अमायके कयेकटा अरनि बरक 4-5 जना अब दङो ब हाके सगुइ रजाखा बनि परे जों ताइबो खोनाखा चिनि हदानि केसियार बरम गोनां कबिनन्द जमातियानि तिनि हर थांनाय सासे चलै दंख अर तैसा कुफुर कामिनि पार्वती जमातिया होननाय बनि तिनि हर थांनाय सासे सक साजाकसि दंख के जों ताबक ए मुहूर्ते बासावै जों जत्तनि थाने आवेदनबो नारगै दङो साख्लायबो दङो ता सत्त्वेও साने किछु अमहायङै दङ ओंखाय अर हानि बाङैनो जों जत्तके बुथुङै सालायनि जरांला बाहायके सालायगै बाहायके पदक्षेप नाखांखाय जों ताइ बोसगाङो अमहायके जों अमहाय हाया सामुङो तांनाय रक बाहायके जों मथाक मानाय बनि बाङैनो तिनि मूल जता मारिं लाइमाने गतिनि जत्तनो सालायै जतनि मतामत रवै
जों जें माने पाइखा मियाथ मन्त्रि गठन खा निश्चय जों आशा खालायो अमनि पराय ताई हाय नलिया बातां लास थों हनैनो हदा जतनि थानि जों हाहायनो आपिल खालायफियो जाते अमहाय चिकमा कंसानो ताई तांलास थों हनै गेबनि बाङै जों दिनै सालायमानि पराय जों ताइसा जारा बरम गोनां चौधरी फाइनाय रक बा जों जारा वार्कार तंनाय हदानि विभिन्न एंगेलनि जारा जों हदाबाय सरासरि बुसखाङो तङै जों तां तंनाय रक जतनो जों मेसेज जतर लाइफिबाय जानो जाते जें माने थांखा तै चिनि बिसिङो जाते अम पाइ थांलास थों अमहाय हनै ताइ तांलास थों अमहायके जों चाइ जोरखे मांनाय एवं किछु करा पदक्षेप मानानाय मा सानाय कक अब बाइके पारा रग आकरग विशेष करे चौधरी रग सामानो अन्य बरक रग सामाया पांचाय सरक सामानो बरम गोनां पांचाय सरक बरम गोनां चौधरी सरकके जोर गलायनो सामानो आनि लोकवा जदि अमहाय खांके खलायनाय जों खलाया बोसक जरातै दरकार नांके तो खलायनाय किन्तु कक कतरके चिनि बरम गोनां चौधरी सरकके सामानो चिनि बरमनि याफावा आइन अब तंगो बरमनि क्षमता तंगो उ क्षमतानि बोले बर ककराके सामानो जदि आनि लोक बिसिङ जदि अमहाय लांके सिजागला हांके अंतत कगले जों सामावो के जदि सिजाग मानि परे इंके निश्चय बर गुमा किरिवो लोको इंके खरकसासो सिनायनो बा जदि ताक सिया खपानो बनि ओ जे बर खलायनाय रक बनि बोखावो सोबा नुंनाय सोबा बनाय आंहाय हाके खलाय रयनाय ताइ वैसे सक साइ रयफिनाय এই मानसिकता तै जदि ब अमहाय केउ जदि खाकाय तंफिला हांके बबो किन्तु बर विपद कफानाय जे बरक जदि अमहायके खाकाय तंफिखा हांके बा आं हर सक साइ रयमोनो सोबा सिनाय ओ बोखाव जदि केउ खाकाय तंखांके बरनो जों मा सानाय ह लोकुङै बनो सियाकरै मयालङै सियाकरै निश्चय जदि अमहायके হয়তো তাবক কুতুং জরাও जों কেউ খাকায়া কিন্তু তাক যত্ন খুঁজো মকল जों যত কাই দङ ब बरक बाहायङै दं बनो जों যত लोकनो नायसय दङ गाजै जों बनो जों क्राखे ताबक जों अरनि किफिल थाङै जों जतनो सालायबाय फि जानो आसर खांकेनो ताइ अमहाय अंनलिया हनै आनि बोखाले मासङो कारण जेहेतु सरकार मुताबक बेलाय कराखेनो पदक्षेप नानाय मंत्री सभा पहले तो हैंगिंग अंगै दंगो उनके ताबक तो जानिजा दफ्तर तिनी रंगनि बिसिङो बागै बरक जानिजा अबखाके प्रशासन बो निश्चय कैसा कठोर रोंनाय उनके ब अटोमेटिकली ब थागै थांनाय हि मने खलायो तफानो जों कराखे किन्तु जों मले मा सानाय उनके ताबक 17 तारिख अखलै तो प्रिपारेशन कमिटी खाइ रलाइले हा पित्रा गामियो ओंके 2 नं सिंलुंग ओंके चिनि भलन्टियार 110 जना अरनियो गैदारिं नाय 17 तारिख सारियो ओंके बरकनो ओ 110 जनानो बस बरक रक बर जागा बरनि दिउ तिंनाय बनो उ दिननो आइगेनो सावै रजांनाय सिबारियो कतजन तंनाय आयं तुई दिगी बुसक तंनाय बगे दिगी बग बुसक तंनाय बनो जों 17 तारिख माने चैत्र 2 तारिख आफरनो बरकना जों ट्रेनिंग रय रनाय साइ रनाय बनि बाङै मोटामोटी चुरान्त खलायजाक गामिरावबो थिक खलायजाक एवं किछु मयालनो ब मयाल बुसक भलन्टियार मार होनाय बनो जों हदानि थेके सेक्रेटारि सरक निश्चय अब रय रजाक तिनी रावनि बिसिङाव अंके माइन फायनाय अमायकेनो बरम गोनां पासाय सरक आइके मार हबाय जानाय भलन्टियार अंके भलन्टियारनो ट्रेनिंग रवानि के चिनि बरक अरनियो तैरि खलायजाक दंगो आइकेनो अमायकेनो जों सुंदर खलायै जों जत ताक्लाय बिसिनि परम्परा जेता चलै फैमानि बनो शान्ति भाबेनो जों खलायलायबाय जागानो खुनुलायबाय जागानो ओंखाय अरनियो फैलाफ्रा सार सामानि जों आइगेव ओंखाय बेसि बैनि दफारक बा फाइया किन्तु सिनि श्रृंखला